हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव बयखौबो बरायबाय आरो लोगोसे दिनैनि गोदान भिडिअ'आव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय थाबावबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ' लानानै फैदों। बेनो जाहैबाय जोंनि आसामाव इरिगेसन डिपार्टमेन्टआ थांनाय फेब्रुवारिनि 1 थारिख आरो 2 थारिखआव सेक्सन एसिस्टेन्टनि एग्जाम कन्डाक्ट खालामदोंमोन। बेखौ माला रिजाल्ट मोनगोन बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों फारि फारि खोन्थागोन। आरो लोगोसे जाय बिथांमोना जुनियर एसिस्टेन्ट पस्टखौ एप्लाइ खालामदोंमोन बिसोरनि एग्जामा माब्ला जागोन बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नाय। सेक्सन एसिस्टेन्टनिया माब्ला रिजाल्ट मोनगोन बिनि सोमोन्दै आरो जुनियर एसिस्टेन्टआ माब्ला एग्जाम जागोन बिनि सोमोन्दै आं भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फारि फारि खोन्थागोन। नोंथांमोना भिडिअखौ दानालासेनो खोनासंलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि नोंथांनिसिम मोनसे रिकुवेस्ट, जुदि नोंथाङा आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलाव दिनैसो गोदान बोरैबाफोर नायसनबायदोंबा अन्नानै आंनि एडभान्स बड'लेण्ड इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय बेयाव साबस्क्राइब बटन नुखागोन। लोगोसे साइडआव बेल आइकन फैबा बेलाव थुनानै अलाव होनानै ला, जाहाथे आं बिदिनो गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपफोरनि आपडेट आरो जायखिजाया स्किमफोरनि आपडेटफोरनि भिडिअ हगारोबा नोंथांमोना गिबिसिन नुनो हायो। बिदिनो आंनो गोबां भिडिअ हगारनाय दं, नोंथांमोना बिसोरखौबो नायनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। इरिगेसन डिपार्टमेन्टनि सेक्सन एसिस्टेन्टखौ थांनाय फेब्रुवारिनि 1 थारिख आरो 2 थारिखआवनो एग्जामखौ कन्डाक्ट बानायदोंमोन। नाथाय बियो नोंथांमोना मिथिखादों जानो हागौ, बिनि कुइसन पेपारा भाइरेल जागारदों एबा लेक जागारदों। बिनि थाखायनो बेखौ गुवाहाटि हाइकर्टआव केस होनाय जादों। बे जुनियर एसिस्टेन्टनि एबा इरिगेसन डिपार्टमेन्टनि एग्जामखौ एफटेक होननाय मोनसे कम्पानिया कन्डाक्ट खालामदोंमोन, बिसोरनो टेन्डार होदोंमोन। आरो बिसोरो कुइसन पेपारखौ भाइरेल खालामनायनि थाखाय एबा इरिगेसन डिपार्टमेन्टनि कुइसना भाइरेल जागारनायनि थाखाय बे एग्जामनि एगेन्स्टै केस होनाय जादों। एफटेक कम्पानिनि एबा बे इरिगेसन डिपार्टमेन्टनि एग्जामखौ केस होनाय जादों। बिनि थाखायनो बे एग्जामनि रिजाल्टआ दानो मोनथ'नाय नङा। मोनथारबाबो मार्चनि लास्ट उइकआव बेफोरबायदियाव मोननो हागौ। दाख्लैसो बावै 12 फेब्रुवारियावनो खनसे हियारिं जाखांबाय गुवाहाटि हाइकर्टआव आरो नेक्स्टआव दंबावो फेब्रुवारियाव बिनि मोनसे मार्चनि 12 थारिखआव आरो बिनि मोनसे हियारिं दंबावो। बे हियारिंआव बे केसा सल्भ जायोबासो बिनि रिजाल्टखौ होगोन। आरो जाय बिथांमोना जुनियर एसिस्टेन्टखौ एप्लाइ खालामदों, इरिगेसन डिपार्टमेन्टनि जुनियर एसिस्टेन्टखौ एप्लाइ खालामदों, बिथांमोननि एग्जामाबो मार्चआवसो जासिगोन। मानोना दासान्दि मेट्रिक आरो प्रि इउनिभार्सिटि आरो जोंनि फंबाय बिनानावनि SSLC एग्जाम जागासिनो दं। बिनि थाखायनो बे एग्जामखौ दानो बानायथ'नाय नङा। बे SSLC एबा PO एग्जाम जोबखांनायनि उनावसो बे रिजाल्टखौ कन्डाक्ट खालामगोन होननानै इरिगेसन डिपार्टमेन्टनिफ्राय निउस फैदों। बिनिखायनो नोंथांमोना जेब्ला रिजाल्ट होगोन आरो जेब्ला जुनियर एसिस्टेन्टनि एडमिट एबा एग्जाम जागोन, आं बिनि सोमोन्दै नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों खोन्थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे नोंथांमोना एग्जाम जायोबा गिबिसिनै बयनिफ्रायबो सिगां मोन्थिनानै एडमिटफोरखौ डाउनलड खालामनो हायो। एसेनोसै, थेंक इउ।